Sini
sini roadmap goबां जों औवालायखा already sini readymade already औवाजासै जों readymade नि साबजाकनि अनुसार जों सामथाना लागै रिसाकाबा जों दै उसुया जों बोसोरसे आवथिनाय आबाद बागै नरनि आं ताइसा नरना हायनाया आं कक पाइथानि जरावा आं ताइसा हायनाया कक दोननाय नर एसोसिएशन बेकरनि एसोसिएशन बेकरखाय नि बिजनेस लाइफ चेंज नाय परिवर्तन नाय आगेव जों सरकारा आगेव फालांथाय निफ्राय सरकारा आगेव फालांनाया नों आगेव रिटेलारनि दखानखाय नोंनि बिजनेसआव नों आपग्रेड हाया नाथाय आबा हायो जों स्टेप नाखालाया और स्टेप जों खोनालाय आस्ते आस्ते जों मेम्बाराव लायखाय जों आस्ते आस्ते खोनालाय बुजिलायो सिनि एडिसि एरियानि बिजनेसनि स्ट्राक्चाराव जों परिवर्तन फैनाय आबोसे सिनि इमा जों बिजनेसआव सिनि यागो सोंनाय मा एसे जरकै सिनि इमा फाय तगला आबो मुजुनारै जों सामतानानै आसिकक सावैनो ini tetap haipan tadi no ani last message ni jarawo narno hai ani khane hamjangma pai play ji baya pare ani kona arno thakta apai